नोंनिसिम फंनैसो राव गोजान जाफिननोमोनब्ला मानोथो सेराव फैयामोन? सोगाबनो गोसोमोनब्ला मानोथो आंखौ मिनिहोफैयामोन? मोजां मोननायनि मुं लानानै मानोथो आंजों नंखाय मोजां मोनज्लायखो? आंजों सिमां नुनानै गुबुन सासेजों मोगथां महर लाहैबाय नों। फोथायोमोन आं नोंखौ बेसेबां, अननाय होनो नाजायोमोन आं नोंनो बेसेबां, नाथाय दिनै सैथो मोजां मोननाया नंखाय जालांबाय आरो नंखाय मोजां मोननाया सैथो जालांबाय। आंनि गोजान जानायानो जुदि नोंनि खुसिब्ला आं नोंनि खुसिनि थाखाय नोंनि जिउनिफ्राय थारैनो गोजान जागोन। नाथाय नों आंनो फंसे खोथा फोरमायलां, आंनि गोरोन्थिया मामोन? नों बेखौ खोन्थालां, आं गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बे जोनोमाव नोंनो आंनि जोबथा मोजां मोननाय जानानै थागोन, नों गैयाब्लाबो आंनि जिउआव अरायसम। I miss you and I love you. You will always be part of my life. Love you so much.